दिनै आं बेहाय फुल मुभिखौ नायबाय जोबोद मोजां रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन आरो नायदों ल'ग'आ दङ नामा आंखौ निमाहा होदो ल'ग'आ सोरबा दङ ना माबाया माबायालाय बिनिया रायजो राजाखौथ' आं नायनो खावलायगोन आंबो नायो आरो खनसे नायबावगोन आंखौ सिनायाखै नोंसोर दानो मोनसे कल हरब्लानो लारि लारि सफैजोबगोन बेंफैजोबगोन नोंसोरखौ जोंनि दावाल सावथुनखौ माने आरो बयबो नायफैगोन होननानै आसा खालामबाय हा फाननानै फैसा मोनब्लाथाय नोंखौ गिदिर मेडिकेलाव लांनानै थांगोन दे आइ हाखौलाय मानो फानलायनांगौ आयै आं हामगोनथ' नों जिरायथ' दे आइ आं मोसौ दै दौहैनो दे जागोन दे नायनानै माबायदि मोनखो गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गुड इभिनिं एन्ड साबायखर दे आं नोंनि बिफा खोनादोंना आं नोंनि बिफा नङा दै आया बुरै हिनजावसो मोनसिगोन माथो नों आंनि माथाय benim papiyorum 나 호가르시아 하메미와 아디야와 नोंनि बिफा आदियानो नोंखौनो बुजिबाय बिग्राय आंनि आफाया नोंनि आइखौ रैखा खालामनो जोबोद नाजादोंमोन जायनि जाहोनाव आंनि आफाया गोबां बुजानो गोनांबो जादोंमोन आंखौ निमाहा होदो फामि आंखौ निमाहा होदो सना जोनोम दाहाय जानानै फैदों बे ओरै फैदों खोमा माया मा नायनो फैदों दाहाल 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 लाखाबाय दानो जायिनि सिगांनो जासिनि बिथाङा नै नै आयै आयं सना खि मटु मटु नङा आं बायदि मटुना आंबो मटुना दे दे नायदो नायदो दा सिनेमाखौ नायखांनानैसो सोंसै आं आब'नाव थ' नायग्रोनोसै आच्छा थ' दिनै फार्स्ट डे ओमफ्राय फिलाप जानो बायदि नागिरदों फिलाप जागोनदां बुक माइ श'आव नायबाथ' फिलाप नुदों जासिगोनबो नै आब'मोनबो फैदों नै फुरा जानो रेडि बिथाङा वाव वाव जादों माबायदि आब' रिभिउ होनसै एबार मोजां गोलाव ना मोजां मोनदों ना आब'
माबायदि गाबदों आंनि मबाइलखौ मिनिग्रा बिसोरो आंनि मबाइलखौ मिनिग्रा बिसोरो मानो बिदि माबायदि मोनदों गालथाव आं दाख्लै नुखादों लाइफआव सागाबाय होखानानैसो फैदों साया गारा माबा सागाया गारा लाजिनानै टुटु आलाय बालाय ज' थांलायदों निउसखौ गिनानै खारदों मनाया आबरिंखौसो गिनानै खारो निउसखौ आबुनि मबाइला बिराद गाज्रि रायज्लायबाय आरो बाबा बेटा मबाइल आरो एनार मबाइल बेखौ खालामदों आं थांनाय उखैनाय गैया नामा बिदि नोंनि बिसि फिसाखौ नेयै नेयैनो आंहा एक्सपायरि डेट दंसै गैलाखिबो माइ गायदोंसो गेजेराव लानानै माबायाव माइ गायदों नोंहा आलदा हाबबावगोन ना माखौ गोलैनां नों देहा फानदों गोसोनि गोजोननाय लादों बेयाव जोंहा मा दाय दं मा दाय दं आंनि हौवा थैनाया दान मोनथाम जालांबाय बेखिनि समखौ आं बोरै बारहोदोंमोन नोंसोर आंखौ सोरबा खौरां लाफैदोंमोन ओंखाम रानै आंनि फिसाया बेमारि जालांबाय सोर साबेसे सुबुङा माइरं हरनायनि फाव दं बुंनो हागोन सोरबा आंखौ साजा होनो थाखाय दिनै नोंसोर जेरैबायदि ज' ज' ओंखारबोदों होयो होननानै दे होमबा आं गारहरनोसै र' आं जागोन मानो गारहरलाबायनांगौ बहा फैदों नों दिनै नोंनि जोनोम सान नोंनो मा नांगौ बुं आं सोरनिफ्राय लाबोगोन नोंसोर लाबोलियाबा ओमफ्राय दा माबोरै मोनदों दे दिनै नायनानै माबायदि मोनखो ओरैनोथ' सिनेमाया मोजां समाजनि थाखाय मोजां ओरैनो मोजांखौनो मोनदों ओरैनो दा जायफ्रा दाहाल सावथुनखौ नायाखै बिथांमोनखौ मा खावलायनो सानगोन लैहोर फै नायफै बेनो आरोखि आंनिफ्राय मोजाङानो बेस्ट मोजां मोनदों दिनै बे दाहाल सावथुन मोजां मोनदों औ बेबायदिनो जानांगौ बर'आ माने आग्रानिफ्राय आग्रा जागासिनो दं नालाय ओरैनो समाजारि मेसेज माबायदि नुनो मोनदों बे मोजां माने दानि सोलिबाय थानाय बुस्थुफोरखौ माने सेंग्रा सिख्लानि माबाफोरखौ देखायनाय जादों आरो बेयाव मोजां मोनदों आरो बेनि गेजेरजों एसेबाबो मोजाङाव फैगोन बा मोजाङाव फैगोन समाजा मोजाङाव फैनांगौ जाहाथे जों माने गाज्रि लामाजों आगान दासरथों आरोखि बेखौ फोरमायनाय जादों औ जों माने बेबायदि माने जोंखौ माने रायजो राजाखौ बेबायदिनो दिन्थिनानै एक्टर एक्ट्रिसफ्रा जोंखौ माने डेभेलप खालामलाङो हारिखौ डेभेलप खालामलाङो आं बेखौनो खावलायो आरोखि दिनै बे सावथुनखौ नायनानै माबायदि मोनखो मोजाङानो मोनदों जोबोद मोजां मोनदों मोजाङानोखा ओमफ्राय माखासे नैबे गामिनि मोनसे जारिमिन दं आरोबाव गामिखौबो मोजां नायबा बुजिगोन आं बेखौ बुंलायला मोजां नायबा बुजिगोन